लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। भिडिअ होया गोबावथार जाबायमोन, दा एसे लासै बानायलांबाय थानोसै। भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। न'नि बारियावहा फुख्रि जावदोंमोन, दा बेखौनो नायनो थांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। हाजो सेराव मोनसे गामि आरो बे गामियाव फुख्रि गिदिर जावदों, बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामगोन, साबस्क्राइब खालामना हो, लाइक शेयार खालामना हो अननानै। बिदिनो नोंथांमोननि अननायाव सानफ्रोमबो भिडिअ बनायनो गोसो जानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। बिथिं हाजो, बिथिं बारि बागान दं, बिथिं गामि न', बिथिं गय बारि। नायलांबाय था लोगोफोर, थांगासिनो दं लोगोफोर। हाग्रा गेजेरावसो फुख्रिया लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थागोन। जा मैदेर गाबफैखादों फुख्रि जावनायाव दिनै हराव। आंहाय दै लोंनो फैनाय ना फुख्रियाव। बेखौ मा होनोमोन लोगोफोर, बियो नै मा होनोमोनलाय बेखौ? जारेमासो होनो ना जोरेमासो होनो नै। फुख्रि मोनसिगोन लोगोफोर, फैयै सफैबाय नै दालाङा। ओइ ओइ लोगोफोर, बैलाय फुख्रि जावनायखौ नुबायानो। ओइले नुहुरबायानो। मैदेरबो थानो हागौलै बोरैबा। सान्दुं गोसाथार। ओरै थांनानै ओरै नायहैनोसै। नै मैदेरा इजोंबो फैबाय ने, जा बिफांखौ गाफ्रुजोबना गालांबाय नै। मैदेर दोलो, खर' गाबनाया बिसोरनोमोन। आं होनलायखादों, होनलायलायो। देन्जारखा। नै मोनथारबाय लोगोफोर, नै फुख्रिया नुबायना। दा लोगोफोर फुख्रिया जाजोबाखै आरो ना, जावगासिनोसो दं। जावगासिनो दं फुख्रिखौहाय लोगोफोर।
जायोबा उनाव बेसेबां गिदिर जायो एसे गिदिर जाबावगोन ओरै दंफां बारलांबावगोन बै हा लुन्दुन दोननायखौ बारलांबावगोन एसे गोजानहालागैनो थांगोन नोंथांमोना देनां फैबानो जाबाय बट बानायनानै फिसा फिसा बटखौ लाबोनानै बेयाव होनाय जागोन नोंथांमोना जावफैबानो जाबाय बटखौ फैनानै ना मा बुङो लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन नै बिथिं हाजो खाथि हाजोबो खाथिखा नै हाजोआबो खाथिखा लोगोफोर नै नोंथांमोना फैदो नायफैदो फुख्रिखौ जाबावगोन दैयाबो एसे बुरजा जाबावगोन दा जावनायाबो जाजोबाखैना नांबावगौ जोंबो एसे बेरायदिंनोसै ना मा बुङो लोगोफोर मैदेराथ' ओरैनो बेरायजोब्बाय गासैथिंबो बैथिंजाय थांबावगोन आरोना बै दंफां गोरान नुनायफोरखौबो एसे बारलांबावगोन फुख्रिया जाजोबाखै दा दोनथ'नाय जादों एसे गुबुनाव खामानि मावदों आरोना दा सम सफा आरो लाबोफिननानै मावफिनबावगोन गिदिर खालामबावगोन दैयाबो एसे थाहांदोंसै नै लोगोफोर बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे शेयार खालामनो हागोन लोगोफोरनो सापर्ट खालाम बेबायदिनो नोंथांमोननि अननायाव आं बिदि भिडिअखौ बानायनो गोसो जागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन थ' बाय